फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै 2 जुलाइ 2026 मायथाइयाव चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव BPF दोलोनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों मिरु BSUनि भाइस प्रेसिडेन्ट सन्तोष शाह आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट युथ BPFनि आफादगिरि बद्रेवार बसुमतारी मोना। गामि ओनसोल एबा गोरिब नखरनि फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाइ होनायनि थांखिजों चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्थिपुर प्राइमारि BPFनि बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा हाबाफारि बेखेवदों। बे मावबादायाव गाहायै सानखान्थि, बिगियान, इंराजि आरो समाज बिगियान आयदाखौ फोरोंनाय जागोन। बे बेसेन नाङै फोरोंथायनि सायाव मा फोरमायखो गुवारै मिथिना लादो। जोङो दिनै सान्थिपुर जे हाई स्कुल बहाय BPFनिफ्राय फ्रि कोचिं केम्प दिनै बेखेवनाय जाबाय। जोंनि सरकार दाखांनायनि उनाव जों मोनसे थांखि लानाय जादों जे स्टुडेन्टफोरखौ जों बोरै इम्पावार खालामनो, स्टुडेन्टफोरनि जे ब्राइट फिउचार, जोंनि गोबां बेकवार्ड एरियानिफ्राय जोंनि गोबां स्टुडेन्टफ्रानो गोबां बिथिङाव खनसेबा क्लियार जाया, जायनि थाखाय जोंनि BTC ओनसोलनिफ्राय जों नुनो मोनदों आसामाव टप 10 लेभेलाव गाखोहैनाया गैया। ओंखायनो जों बेखौ जों स्टुडेन्टफोरखौ बोरै इमप्रुभ खालामनो हायो, बे हिसाबैनो जोंनि सेन्ट्रेल BPF हिसाबै बेखौ थांखि मोनसे आजावनाय जादों जे जेसेबां सेन्टारफोर दं, जेसेबां हाई स्कुलफोर दं, हागौमानि बैफोराव कोचिं क्लासफोरखौ लाहैजोब होननानै जों मोनसे इन्सट्राक्सन आरो बे हिसाबैनो दिनै जोङो बे सान्थिपुर हाई स्कुलाव जोङो सामार कोचिं केम्पखौ जोङो बेखेवनानै होबाय दिनै। गाहायै मा मा साबजेक्टफोरखौ होनाय जादों? बेवहाय जोङो क्लास 9, 10, 11, 12, 9, 10 नि बेलायाव इंलिश, मेथ्स, साइन्स, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय ससियेल साइन्स। बेनिफ्राय हाई सेकेन्डारिनि बेलायाव जेसेबां साबजेक्टफोर दं, आर्ट्सब्ला आर्ट्सनि साबजेक्टफोर, इंलिश थाबाय, एडुकेसन, पलिटिकेल साइन्स, इकनमिक्स, बेफोर साबजेक्टफोरखौ लानाय जादों। बेनिफ्राय बाखि साइन्स दंब्ला जों साइन्सनिखौ जेराव साइन्स दं बेवहाय जों साइन्सनि बेब'स्था खालामनाय जादों। बेखौ जोङो हार्डलि 20 डेजखौ जोङो टारगेट खालामदों। बेनिफ्राय स्टुडेन्टनि परिबेसा जुदि मोजां थायोब्ला बियो कमप्लिटलि 1 मान्थआ कमप्लिट जागोन जुलाइ दानाव। बेलेग बेलेग मिडियाम फरायनायबो थायो, जेरै इउएनफ्राव, इंलिश मिडियामफ्राव, बिसोरो जुदि बाहाय फैनोबा माबा मोनसे जों ओरैनो बेवहाय दा बड' एन्ड एसामिस बे मोननै मिडियामखौबो जों लानाय जादों। गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय जुदि बैयाव लानाय जायाखैब्ला बा इन केस UN एकाडेमि जाया मानो, दस्रा इंलिश मिडियाम जाया मानो, जायखिजाया स्कुल थ' बिथांमोना बे सान्थिपुर ओनसोलाव जुदि बेबादि दंब्ला बिथांमोनाबो फैनो हागोन। आरो सोरबाया हमना ला दस्रा आउट अफ डिस्ट्रिक्ट फरायनानै दंमोन, बेबो जुदि बेवहाय न'आव जुदि दंफैयोब्ला बिसोरबो फैनानै बेवहाय कचिं क्लासाव पार्टिसिपेट खालामफैनो हागोन स्टुडेन्टफोरा। आरो जोंनि ससाइटियाव जों नोजोर होदों जोंनि ओनसोलाव इन्डियान गभर्नमेन्टनि बा भारत सरकारनि जे मोनसे स्ल'गानमोन बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ, जों जुदि नायनो थाङोब्ला जोंनि ससाइटियाव दा बेटि बाचाओ बेटि पढ़ाओनि अनगायै जोंना मा जानो थांगासिनो दं, बेटा बाचाओ बेटा पढ़ाओ। बाइक साखावलाबायनाय, माने गाज्रि मोनसे परिबेस, फरायनाय मोनसे परिबेस, बे परिबेसखौ माने गाज्रि लामाथिं लांबाय थानाय जों बेखौ नुनो मोनदों। दा ओंखायनो जोंनि फरायसाफ्राबो जाहाथे एक्टिभलि बेवहाय पार्टिसिपेट खालामो, जों बेखौनो दिनै खावलायदों। सेन्टार हिसाबै जों बेवहाय चिरां दुवार समस्ति हिसाबै दिनै मोननै इन'ग्रेसन खालामनाय जागोन। मोनसेया बे सान्थिपुर जाबाय, मोनसेया बेनिफ्राय दा रुनिकाटा हाई सेकेन्डारि स्कुल। आरो खाथियाव जोंहा खुंग्रिं दं बा खाथियाव थुक्राझार दं, बेफोरावबो जोङो बे सामार कचिंखौ जोङो खुलिनायनि जों बेब'स्थाखौ खालामदों। दा ओंखायनो बेवहाय जायफ्रा इनकेस थालांदों बा खालामनाय जायाखिसै बिथांमोनाबो जाहाथे बेवहाय फैनानै सान्थिपुरनि बा सान्थिपुर एरियायाव जायफोर स्कुलफोरा दं खाथि खालायाव, बा सान्थिपुर बे खाथिनि स्टुडेन्टआ दस्रा मोनसे स्कुलाव फरायदोंमोन, बेबो बेवहाय पार्टिसिपेट खालामफैनो हागोन। फोरोंगिरिखौ बोरै सेलेक्ट खालामनाय जादों? फोरोंगिरिखौ जोङो जायफोर फरायसालिफोरनिया फोरोंगिरिफ्रा एभेलेबेल जानो हायो, जों बिथांमोनखौ मोनसे अपसन होदों जे नोंथांमोना बे सामार केम्पआव जाहाथे जोंनो एसे सम दान होयो, बेखौ मोनसे खावलायनाय जादों। आरो जायफोर स्कुलफोरनिफ्राय टिचारफ्रा बेवहाय सामार केम्पआव फोरोंनायनि सुबिदाखौ लानो हानाय नङा, जों बेबादि फरायसालिफ्राव जोंनिनो लकेल सोरबा MSc पास, MA पास, BA पास, बे जोंनि जे लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ जोङो बेवहाय इन्ट्रेस्ट खालामनाय जादों।
जेबो क्लेसिं गैया एबसु हिसाबै गोदोनिफ्राय लाबाय थादों माने जथेस्थ' सार्भिस होगासिनो दं बबेबा सेन्टाराव हयथ' एबसुआबो हयथ' एप्लिकेसन होदोंबो जानो हागौ जों बै मिउचुयेल रायज्लायनानै एबसुनिफ्राय जिहेतु बड' मिडियामखौल' लानाय जागोन जोंनिया इंलिश मिडियामबो दं आरो एबसुनिफ्राय सरि एसामिस मिडियाम एबसुनिफ्राय हाई सेकेन्डारि लेभेलखौ लानाय जाया 9, 10 खौ लानाय जायो ओंखायनो जोंनिफ्राय जेबो प्रब्लेम गैया जों एबसुजोंबो जों जयै खामानि मावनायाव एडुकेसननि बेलायाव बहाय जेबो असुबिदा गैया दा मोनसे बुस्थुआ फरायसाफोरनि गेजेराव कनफ्यूज जागोन नामा जे बिथांमोननियाव थांनो ना बिथांमोननियाव थांनो ना बेबादि जेबो कनफ्यूज जानांगौ गैया बबेबा जुदि एसे क्लेसिंआ जुदि जायोब्ला एबसुआ जुदि बहाय बर' मिडियाम बांसिन स्टुडेन्ट दंब्ला बिथांमोना बाव लागोन जेनेबा जों सान्तिपुराव दिनै दा इनिग्रेसन खालामदों बिथांमोना जुदि बहाय लायोबा फैयोब्ला बे मस्टलि जोङो कम्बाइनेसन खालामनानै खामानि मावनायाव बे साबसिनसो जागोन दा ओंखायनो बिथांमोना होमबा स्पेसियेलि बड' मिडियामखौ नायनो हागोन जोंना एसामिस मिडियाम थाबाय आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थाबाय दा जोंनिफ्राय जेबो बेबादि गैया फरायसा आफादा जाबादि रल लाबोबाय थादों बे जथेस्थ' माने जोंनि जाथियाव मोनसे बिहोमाया दंखायो आरो नैबे कचिं क्लासआ बिथांमोनजों जेबो क्लेसिं जानाय नङा येस जागायजेननाय समाव लोब फैगोन खिन्थु बिनि उनावहाय खमायलांनायखौ जों नुनो मोनो जोंहा बेनि एक्सपिरियेन्सआ दंखायो खुब बेसि 10 दिननिफ्राय 15 दिनसिमा मोजां जायो बेनि उनाव लासैनो मा जायो जोंना खमायलाङो मोनसे बाथ्राया बेनो जोंनि गार्जेनफ्रा एक्चुअलि कनसियास नङा कनसियासआ बेनो गामियाव दा गोलोम बोथोराव मा दं माइ गायनांगौ खोथिया फुनांगौ बायदि बायदि खामानि दं बहाय खामानि मावनायाव गावसोरनि गथ'फोरखौ बाहायो नाथाय आं रिक्वेस्ट खालामगोन जोंनि गार्जेन बिथांमोनखौ एटलिस्ट नैबे क्लास 8, 9, 10, 11, 12 बे लेभेलसिमनि फरायसाफोरखौ जाहाथे जोंहा मोजां माने शिक्षा होनायाव ना मोजाङै इडुकेसन लानायाव जाहाथे जोंनि गार्जेनफोरा जथेस्थ' हेफाजाब होयो गावबा गावनि गथ' गथायफोरखौ दा ओंखायनो नैबे सामार कचिङाव जाहाथे गावबा गावनि गथ' गथायफोरखौ बे कचिङाव एबसेन्ट लाया मानो बिफिबान लाया मानो जायखिजाया लाया मानो बावहाय जाहाथे गावबा गावनि गथ'फोरखौ जोंनि गार्जेनफोरा जाहाथे दैथायहरो आं बेखौनो जोंनि गार्जेनफोरनिसिम आं रिक्वेस्ट खालामो আজি আমাৰ গুৰুভাষা শান্তিপুৰ হাই স্কুলত আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্ট দ্বাৰা স্পন্সৰ কৰা আমাৰ ফ্ৰী সামাৰ কোচিং কেম্প আমাৰ শান্তিপুৰ হাই স্কুলত এটা চেণ্টাৰ দিছে 14 নং ব্লক হিচাপত আৰু নট অনলি শান্তিপুৰ পুৰা BTCত যিমান হাই স্কুল আৰু হাই ছেকেণ্ডাৰী আছে সবতে প্ৰায় এই কোচিংটো দিয়া হৈছে আপ টু মানে 30 তাৰিখলৈকে তো এইটো মানে যিমান মানে আমাৰ ভিতৰুৱা অঞ্চলবিলাক আছে এইটো মানে বেছি ফ'কাছ কৰিছে এইটো ৰিজাল্টবিলাক বহুত বেয়া হয় তো যাতে অহা দিনত ভাল এটা ৰিজাল্ট হয় আৰু যাতে বহুত হেল্প পায় যেহেতু আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক বহুত ভিতৰৰ পৰা আহে সিহঁতে যাতে ভাল এটা এডুকেশ্যন পায় অহা দিনত এটা ভাল ৰিজাল্ট কৰে আমাৰ অসম লেভেলত টপ 10 এটা ভাল ৰেংক পায় আমাৰ BTC লেভেলত এটা ৰেংক পায় গতিকে তাৰ বাবে আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্ট আমাৰ BTC চিফ শ্ৰীযুত হাগ্ৰাম আমালৈ ছাৰে ডাঙৰীয়াই এইটো এটা ষ্টেপ লৈছে তাৰ বাবে তাক আমি কোটি কোটি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লাভ মানে যেহেতু ষ্টুডেণ্টবিলাক এই ফ্ৰী সামাৰ কোচিং কেম্পৰ জৰিয়তে সিহঁতে ক্লাছবিলাক পাব যদি ক্লাছটো নহ'লেহেঁতেন তেনেহ'লে ল'ৰা ছোৱালীবিলাক এইফালে ঘূৰা ঘূৰি কোনোবা খুৰা ঘৰত যাব কোনোবা মামা ঘৰত যাব এই এডুকেশ্যনটো অলপ গেপ হৈ যায় পঢ়াটো গেপ হৈ যাব তো গতিকে এই দিনত যদি সিহঁতে ক্লাছটো পায় এইটো কণ্টিনিউটি থাকিব তো কণ্টিনিউটি থাকাতে সিহঁতে অলপ লাভালাভ হ'ব যেন যিহেতু যিমানেই হওক কিছুমান চেপ্টাৰবিলাক সিহঁতে অলপ আগবাঢ়ি যাব এইটো ভাল মানে ভাল হ'ব আমি ভাবোঁ ষ্টুডেণ্ট আৰু গাৰ্জেনসকলক কি আহ্বান জনাব আপুনি ইয়াত অহাৰ কাৰণে গাৰ্জেন প্ৰায় গাৰ্জেন আমাৰ এই ভিতৰুৱা অঞ্চলত ইমান কনচিয়াছ নহয় কিন্তু আজিকালি কনচিয়াছ হৈছে যিহেতু আকৌ মই সিহঁতক মানে অলপ আহ্বান জনাম যি কি ল'ৰা ছোৱালীক ডেইলি ৰেগুলাৰ ক্লাছত পঠায় যেহেতু ইমান ভাল এটা ষ্টেপ আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টে লৈছে ডেইলি ৰেগুলাৰ ক্লাছ পঠায় ভালকে ক্লাছ কৰে ভালকে পাঠদানটো কৰে যাতে কোনো ষ্টুডেণ্ট ইৰেগুলাৰ নহয় তাৰ বাবে আমি এটা আহ্বান জনাইছোঁ আৰু গাৰ্জেনকো আহ্বান জনাইছোঁ আমাৰ যিমান ষ্টুডেণ্ট আছে আজিকালি ছ'চিয়েল মিডিয়া আৰু ফেচবুক চবেই খুলিব জানে সিহঁতে চাই আছে আজি এই আপোনাৰ মাধ্যমতে মই সিহঁতক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যাতে প্ৰায় ক্লাছটো ডেইলি ক্লাছটো কৰে আৰু যিমান মেইন ছাবজেক্ট
আমাৰ মেথ সায়েন্স আৰু সোশ্যাল সায়েন্স আৰু ইংলিছটো দিয়া হৈছে এইটো অলপ টাফ সাবজেক্ট যাতে সিহঁতে এই ক্লাছবিলাক ভালকে ৰেগুলাৰ কৰে আৰু ভালকে মানে যাতে সিহঁতে পাঠদানটো গ্ৰহণ কৰে ক্লাছ টাইমিংটো 9:30 পৰা 12টা লৈকে দিয়া হৈছে স্যাৰ কিছুমান ষ্টুডেন্ট আছে তেওঁলোকে বহুত দূৰৰ পৰা আহে তেওঁলোকৰ তাৰ কাৰণে আমি ট্ৰান্সপৰ্টেশনৰ কাৰণে এটা ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা হৈছে এইটো আজিৰ ভিতৰত বা অহাকালিৰ ভিতৰতে আমি এটা ব্যৱস্থা কৰিম এইটো আমি আলোচনা কৰি পেলাই